मेंबायना आदा सोलायनायनि मुङाव मेंनायाथ' जेबो नङा भाई सोलायनायनि थाखाय आरो बिदिबा सानफ्रामबो मेंनांगौ दङब्लाबो जोङो बानाय नङा जिरायनाय नङा सोलायनायनि थाखाय जों सानफ्रामबो रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामगोन सोलायनायनि मुङावनो जौगानायनि मुङावनो जों सानफ्रामबो रायजो राजाफोरखौ फोजाखांबाय थागोन खारन 17 बोसोराव नोङो बिपिएफ सरकारा रायजोनि नामाव जेबो मावनानै होआखै 17 बोसोराव रायजोनि जौगानायनि लामा दंग' मावनायनि थाखाय बिपिएफआ जाखांनाय खालामबाय बिनिखायनो दिनै जोङो मेंनायखौ दोनथ'नानैबाबो जोंनि सारा रायजो राजाफोरखौ जोङो फोजाखांनो थाखाय बा बिपिएफनि जाखांनायनिफ्राय बारग'होनो थाखाय जोङो साइकेल रिलि खालामदों बेनिखायनो बे मेंनाया जोंनि थाखाय जेबो नङा थेंक इउ मेंबाय दे साइकेलखौ मोजां लाइनाव दोनोब्ला मोजां नुगोन फैगासिनो लोगोफोर साइकेला ओरैबायदि फैगासिनो Ronjit Busmatari long live! Ronjit Busmatari long live! Pramod Goro long live! Pramod Goro long live! UPPL long live! Sang dari satu dari yang habatari dengan seperti yang dana berkewajiban ada berkewajiban untuk saja hancurkan takai kanda sudah takai dengan lama labai. इनक्लाब जिंदाबाद माने 500 बोसोर दा सालाय जों लाइनै सालायनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय हेलो लोगोफोर दायो जोङो माने बिराद गोजान साइकेल सालायनानै गामि गामि हाबै जोङो दायो मोनसे जायगायाव सा लोंनो दै लोंनो होननानै जोङो बे जायगायाव रेस्ट लानो होननानै दसे थाथ'सिगोन बेयाव माने राइडाव लांगोन आरो दै जोंना साराबो फैबाय साराबो एकदम खस्थ' खालामगासिनो दं सिगांनिफ्रायनो दिनैसिम सारा दाबो गारियाव गाखोआखै सारा ट्रेक्टर दंबाबो ट्रेक्टराव गाखोआखै सारा फुरा माने साइकेल सालायफाबाय थादों आरो ना हाजासे साराबो दासिमबो नै बिराद गोजान किल'मिटार सालायबाय बिनि उनाव सारा दासो नै माने फुरा रायजो राजाफोरजों समान गोसो गोथारै सारा माने सालायफाबाय थादों दायो जों नायलांदों नै बहुत बुरजा दङ मानसिफ्रा एसेल' फैनो थिनदोंमोन मानसिखौ 200 जननि केपासिटिल' खालामदोंमोन मोनसे प्राइमारिल' दै बे रायजो राजा नोंथांमोन नाथाय रायजो राजाफ्रा ओरैबायदि ओंखारानो दिनै बिराद जाबाय आरो मेंबायना आदा सोलायनायनि मुङाव मेंनायाथ' जेबो नङा भाई सोलायनायनि थाखाय आरो बिदिबा सानफ्रामबो मेंनांगौ दङब्लाबो जोङो बानाय नङा जिरायनाय नङा सोलायनायनि थाखाय जों सानफ्रामबो रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामगोन सोलायनायनि मुङावनो जौगानायनि मुङावनो जों सानफ्रामबो रायजो राजाफोरखौ फोजाखांबाय थागोन खारन 17 बोसोराव नोङो बिपिएफ सरकारा रायजोनि नामाव जेबो मावनानै होआखै 17 बोसोराव रायजोनि जौगानायनि लामा दंग' मावनायनि थाखाय बिपिएफआ जाखांनाय खालामबाय बिनिखायनो दिनै जोङो मेंनायखौ दोनथ'नानैबाबो जोंनि सारा रायजो राजाफोरखौ जोङो फोजाखांनो थाखाय बा बिपिएफनि जाखांनायनिफ्राय बारग'होनो थाखाय जोङो साइकेल रिलि खालामदों बेनिखायनो बे मेंनाया जोंनि थाखाय जेबो नङा थेंक इउ इनक्लाब जिंदाबाद प्रमोद बर' जिंदाबाद UPPL
UPPL जिंदाबाद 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 सेक्टर 26 जिंदाबाद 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 देदार दादर देदार दा देदार दादर देदार दा আহিলে আহিলে প্রমোদর আহিলে ট্ৰেক্টৰৰ ছবি লৈ UPPL আহিলে বিটিয়ার বাকি রাইজর বাপ করি প্রমোদ সারে প্ৰমোদ সাহাবৰ নিষ্ঠা সততা ৰক্ষা কৰিব UPPL ও উলায়া লগে ভাগে বেকা বুঢ়া খুৰা খুৰিয়া ভোট দিবলে যাও UPPL দল আহিলে আহিলে UPPL আহিলে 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 প্রমোদ বড় আহিলে इनकलाब जिंदाबाद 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 प्रमोद बोरो जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद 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 सेक्टर 26 जिंदाबाद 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 प्रमोद बोरो जिंदाबाद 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 বিটিয়া ফর বালি বালি বিটিয়ার ন চলিব जायफोरा दुखु दाहा खस्थ'जों खदैजों गोदैजों सैसोनानै दङ बेफोरनि दुखु सुखुखौ जोंबो मोनफानो थाखाय रानलायनानै लाफानो थाखाय फैगौ डिसेम्बर दाननि बिसायख'थिनि उनाव जेरावहाय UPPL हान्जाया सरकार दाखासिगोन बे सरकार दानायनि गेजेरजों UPPL हान्जाया बबे बबे गामियावहाय खस्थ' सैसोनानै दङ दुखु दाहा सैसोनानै दङ बेफोरखौ शेयार खालामलायनो डेभेलप खालामनो शान्ति गायसननो खौसेथि लाबोनो थाखाय जों साफ्रोमबो 40टा बियाबनि बिजाथिफोरा गामि गामि हान्थिदों बेनो दिनै जोंनि हान्जा सुरनायनि गुबै थांखि ट्रेक्टरनि सावगारिया थोजासे भट होना देरहाहोनि मोनफ्रोमबो समस्तिनि रायजो राजाफोर मोनफ्रोमबो समस्तिनि रायजो राजाफोर प्रमोद बर' दैदेननाय UPPL हान्जानो प्रमोद बर' दैदेननाय UPPL हान्जानो फैगासिनो लोगोफोर साइकेला ओरैबायदि फैगासिनो